Nah, ini Pak. Masih hidup bener Pak. Kurung itu masih hidup bener. Nah. चलो दोस्त भाई छान दोस्त भाई वन दोस्त भाई नांगौ टू चलो जानो जाबाय चलो पास जाबाय दे खाबा ओइ मोजां ओइ यो फुल जाम थगायनो मोना ओइ जानो जायाखै चल जल्दी wah hai oi itu ke bakalam jazbar jal dia jazbar dah oi jazbar pengen babu दैलां जाबासो गोदान गायनांगोन नांलालै दा टाइम जाबाय बिनो लोगोफोर जोंनिया लामाया गाज्रि थारलै होनना बुंबाबो ओरैबायदि दाय नाङो इसोर भगवान हायोब्ला गोजौनिफ्राय फैनानै लामाखौ खेबसेनो बानना थांफिनदोलै जोंनिखौ नायफिनदो गोरिब गामि बेयावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द जोबोर गरम मोनफैदो आं बेनिफ्राय क'क्राझारावबो थांनो गोनां दङ शुटिं दङ साननैनि नोंथांमोना नुनो मोनगोन बेनिफ्राय गरमनि थाखाय आं ओंखारथ'नो हायाखै साननैसो नांगोन आंखो बोथोरजों मिलायनो बेनिफ्राय ओरैबायदि गाज्रि जाजोब्बाय जासमिन बेनिफ्राय जाहानाव जोबोर निम्बु दङ हायानो निम्बुनि खोमा बैजोंबो दङ बैजोंबो लेमलायनाय थायनानै दङ निम्बुआ बेनिफ्राय नै बेफोरबो गोबां फानबाबो माने फानख' हालायाखै बेफोरबायदि दामबो खम होयो बुरजा होआ अयथासार माने बेफोर लेमलायनाय थायदोंमोन दाबो नै मोनजोब्बाय दुर्गा पुजायाव सोरबाफोर लोगोफोर फैयोब्ला निम्बु रोसि मोनलांगोन बरियानो बेनिफ्राय ओरैबायदि खामानि दङ हाजिराबोथ' मोनखाया बेफोरखौ सोजोबनांगौ जासमिन हाग्राबो दाननांगौ लामायाव हाग्रा जाजोबना दङ बेफोरखौ दोनजाला बेफोरखौ नांला फैगोन बोसोराव बानायफिनगोन बेराबो होनांगौ आयै जासमिन नांथ'ला बेफोरखौ साफा खालामजोबनो दुर्गा पुजानि बेजोंनो सान्दुं कालारा थिगैनो बेखि साया जाजोबदो हाग्रा गामिना बेरा खालामजोबनांसिगोन लोगोफोर दसे ग्राउन्डआव थांनि जासमिन ओरैनो थास्लायस्लाय खामानि मावनांगौ हाग्रा फुनांगौ मिथिबाय स्कुलाव थांलाय फैलायल' जाया फरायनानैबो खामानि मावनांगोन बेनिफ्राय आङो लामाखौ देखायफिनगोन नोंसोरनो आं ग्राउन्डआव मोनैनि सिगां जोंनि लामाया माबायदि बेनिफ्राय लमिन नार्जारी नाम्बार 1 BPF जेम्स सामब्रामनो आंखौ सोरबा UPPLनि खिथुआव आरो BPFनि खिथुआव सोरबा नुदोंना रावबो नुवाखै आंखौ BPFनि उनावबो आरो UPPLनि उनावबो जायफोर बुंग्रा लाजिदों आं बुंनायखौ लोगोफोर जोंनिया लामाया गाज्रि थारलै होनना बुंबाबो ओरैबायदि दाय नाङो इसोर भगवान हायोब्ला गोजौनिफ्राय फैनानै लामाखौ खेबसेनो बानना थांफिनदोलै जोंनिखौ नायफिनदो गोरिब गामि माने जोङो दुनिया देशखौ बेरायबाय पाकिस्तान बर्डारनिफ्राय लानानै राजस्थान पाकिस्तान बर्डार बालाहामायाव जोंनि बायदि बेफोरबायदि लामा दुनियायाव गैया गासैयावबो गारि सालायनो हानाय थांनो हानाय लामा गोजा आं सोरबा पार्टीखौ बुङाखै ओइ भगवान जोंनि गोरिब बर' सुबुंफोरखौ जोंनि बर'नि सान्थौ मेलेमजिबिफोरनि साननाय लामाया गाज्रिलै जोंनिया होनना बुंबाबो रागा जोंनाय बैसोरनि साननाय हनायफोरखौ सोलायना होफैदोलै भगवान आं बेखौनो भगवाननियाव आरज गाबो लामाया गाज्रि होनना बुंब्लाबो नाम्बार 1 BPF सोनो सोरबा BPFनि उनाव नुदों सोरनिबा UPPLनि लिडारनि उनाव नुदों आंखौ रावजोबो नुवाखैना अब्ला बिसोरनि साननायखौ नाय मानसिफोरनि साननायखौ बोरै जागोन बेफोरबायदिब्ला बेखौनो होनबाय भगवान गोजौ थानानै मायबा मोनसे सारफावना हरदो जोंनि साननाय हनायफोरा सोलायथोंसै नङाब्ला जेबो राहा गैला अत्याचार नायनो बालायनाय हिंसाया बारा जालांबाय
हायोब्ला गोजौनिफ्राय माबा मोनसे सारनानै मानसिफोरनि गोसोखौ साननाय हनायखौ सोलायनाय खालामदो चलो 10 बार 10 बार 10 बार नांगौ कुमार बारला मोजां बिखायाव बिखायाव बारला बिखासे बारला ना गिदिर हाल फाल्तु बारला नोंसोरो मामोन फोसाबना मोजां माला dosan pokoknya mana wah halale Oksigen. ini ada oksigen lama ini Yalla Barca, ya. Hai. Six. 7 ना. हाँ चल दे. चल. दे. दे. हाँ. यो. दे. हाँ. हाँ. दे शिर दिया. दे. हाँ यार. हाँ. चलो चलो. हाँ. Jeblasian mang tuh, Oblasian. Jalan. Dah. 3, 4, 5. Oh. Halo, Badlo, hantu gitu. Chal. Chal, Bad. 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 Không phải là vô phải giúp đây phải. Phải xin đi. Đi. Camera là background là đây. Background. Lanja thôi về. Đi kia thắp về xem nào đi thôi. Đi. Ô. Ala. Sudah lain macam mana? Lain macam je. Tu, aduh. Kalau bis berbau. Masuk. Dah. Ya udah saya gambar bisa. Dira. Dah. Ali, salah. Dah, yuri fai. Iban. Masih hidup mana fai bisa? Kurang gitu masih hidup mana? Dah. Belum semua dah dah. Dah. Oh, serius? Di mana, Boy? Di Boy. Udah, angin. Ada Angin. Mungkin benar mana? Angin. Angin dah. Angin dah. Hai bol. Angin dah. Tuh. Hal tu ya. Gini tu. Ini. Sekarang. Sekarang kosong. Langsung gini mau dulu deh.